जाय मानसिखौ गावदों नों सानदोंमोनखि बे लिडारफोरखौ जुदि खेबसे ज' खालामना होनो हायोबा बिथांमोननि साननाया मा दङ पलिटिकेल फिल्डआव बेखौ जों नायनो हायो होननानै जि इन्टेन्सिटियाव भायलेन्स जादों सेम इन्टेन्सिटियाव नोङो नन भायलेन्ट खालामनांगोन होननानै अब्ला लोगो लोगो 2010 नि माबा मोनसे डेटआव जानुवारि गौथुमनि सेमिनार जादों आरो 19थि बोसोरारिया जथुमा जादों दा बेवहाय जोंखौबो बाहागो लानो खाबु होदों बे फोरोंगिरि गौथुमा गोबाव समनिफ्रायनो बर' लेंगुवेज लिटारेचार जौगानायजों लोगोसे फोरोंगिरिफोरनि बायदिसिना जेंना सुस्रांनायनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो बे मोनसे जोंनि फोरोंगिरि गौथुमल' नङा बे मोनसे इन्टेलेक्चुयेल फराम आरो बिनिखायनो बिथांमोनखौ आङो दिनै बाहागो लानानै खावलायदों कि लेंगुवेज लिटारेचार आरो इडुकेसनावल' कनफाइन थायालासिनो हारिनि गुबुन गुबुन बिथिङावबो बिथांमोना जाहाथे नोजोर होयो आरो गाइडेन्सखौ होयो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों जोंनि हारियाव इन्टेलेक्चुयेल होनना बुङोबा प्रफेसारफ्रानो फोरोंगिरिफ्रानो दा नंखायनो बिथांमोननि माखासे फिल्डआव खामानि मावनायनि गोनांथि दङ दा बेवहाय आं बिथांमोनखौ खावलायदों जे बैफोर फिल्डआवबो जाहाथे बिथांमोना गावबा गावनि जि मतामत गावबा गावनि साननाय हनायफोरखौ होलायलायो बेखौ आङो खावलायदों बे जोबोद मोजां बाथ्रा जादों मानोना बर' थुनलाइया जौगानांगौब्ला थुनलाइनि जि जेनेसिस दिनै गुदि खोथा बेखौ जों बयबो मिथिनांगोन दिनै मनरन्जन लाहारि सारनि जिफोर लिरबिदांनि सायाव बेवहाय सावरायनाय जादों गुबुन गुबुन राइटार्सफोरनि बेवहाय रेफारेन्सफ्रा फैदों दा बर' हारियाव बेबायदि मोजां मोजां महान गोरों राइटारफोर जोंहा उजिलांबाय बिथांमोननि सोरजिनाय थुनलाइखौ मुलुगनां थाखोआव जोंहा लांनांगौ दङ आरो बेखौ फोसावनांगौ दङ अब्लानो बर'नि जि थुनलाइ बेखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिगोन दा नंखायनो बे सेमिनारखौ लानायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों दा बेयो जोबोद दुखुनांथाव जादों जे दिनैसिमबो जे जोङो सेन्ट्रेल लाइब्रेरि मोनसे बानायनो हायाखै आरो जोंनि गभर्नमेन्टआ इलेक्सननि उनावनो जोङो बे हाबाफारिखौ आखायाव लागोन बेथ' 19थि जे बर' फोरोंगिरि गौथुमनि जे मोनसे जथुमनाय आरो बेजों लोगोसेनो जे नेसनेल सेमिनार लादों साननैनि हाबाफारि लानानै आरो बेवहाय जोंनि बे बर' हारिनि सायाव जे जोंनि रुंसारि लकमल ब्रह्मनि जे लिरनाय लिरबिदांफोरनि सायाव सावरायनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सायाव गेजेराव थानाय माखासे गोबां बिथिंनि जे माखासे थासारिफोरनि सोमोन्दै बाहाय सावरायनाय जादों आरो बे सावरायनायाव जोबोद मोनसे जोंनि समाजाव थानाय माखासे जे बिथिंफ्राव जे थानाय समस्याफोर बेयो बेरखांदों आरो बेजोंनो माखासे जोंनि समाजाव गाज्रि हुदाफोर थानाय जेरै जोंनि हौवासा हिन्जावसाफोरनि गेजेराव जे मोनसे फाराग जे जोंनि गेजेरावबो जे लानाया दङ दा बेफोरनि सायाव जे बे लकमल ब्रह्मनि जे लिरनाय लिरबिदांफोरनि सायाव सावरायनायनि गेजेरजों मोनसे मोजां सावरायनाया जादों आरो बिथाङा जे जोंनि बे जे बर' फोरोंगिरि गौथुमनि जे बे सेमिनार बेवहाय फैनानै मोनसे मोजां मोनसे बिथाङा जे मेसेज होलांदों जे बेनो जे जोंनि बिटिआर बा बर' हारिखौ जौगाखांहोनो थाखाय गोजौ थाखोआव लांनो थाखाय जोंनि बर'फोरनि जे इन्टेलेक्चुयेल बे इन्टेलेक्चुयेलफोरखौ खौसे खालायनानै मोनसे मोजां साजेसन लानाया गाहाम आरो बेनि गेजेरजोंसो जोंनि हारिया जौगानो हागोन होननानै बिथाङा बे मेसेजखौ होदों आसा माने आं मोनसेल' बिथांनिसिम मोनसे खावलायनाय होदों जे जिहेतु जोंनि बे कलेजाव दाबो मोजां मोनसे समायना बिल्डिं गैयिनि थाखाय मोखां फारसे मोनसे मोजां एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं आरो लोगोसे क्लासरुम लुफानो थाखाय मोनसे बिल्डिं होनांगौ होननानै आं खावलायदों आरो बिथाङा बेखौ होगोन होननानै बुंलांदों